Hello everybody, good morning. Welcome back to Just Boro YouTube channel. नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय। एक्चुअली आङो दंफैयो दायो आलु बारियाव मोनफैबाय आरोना। नोंथांमोननो आङो बुंदोंमोन ना मोनसे भिडिअ आलु बुरनायनि ब्लग भिडिअ लाना फैगोन होननानै आं दायो लाना फैबाय आरोना लोगोफोर। दायो दंफैयो आङो साइकेल स्टेन्डआव आरोना लोगोफोर। नै दाथ' आं साइकेल बोरायजों फैबाय। दा थांनायाव गोदानखौ लांनांसिगोन आरोना। अच्छा सोरनिखौबा नायनानै। एक्चुअली नै बाइकलाय साइकेलाय दामा दामि बावैसो बा नै गारस्लाबजोबनानै दोनखायो फालासो। साइकेल बेसे नांगौ दा थांनायाव गोदानखौ लाना थांनांगौ र' गंसे नायनानै। ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ सोरनिखौबा आंनाथ' बोराय नै जायगासिम साइकेल लांसै आं नै आयु नै गोदानथार सोरनिबा निउथार आरोना माबा नैबेखौ लाना थांनांगोन दा थांनायाव नै बाकलि साकलि बोखारलायाखै माने आलु बारियाव फैनो थाखाय गोदान बायदि खोमा मालाय होनलाय जि गोदान गोदान नै दा थांनायाव गोदानखौनो लाना थांगोन। मानसियानो मानसि आरोना ओरैबायदि टाउननिख्रुइबो बांसिन मानसि दंफैयो गाइस फोथाराव। अच्छा आलु बुरनो ओरैबायदि मानसि दंफैयो आरोना आलु बारियाव। नै दालाङा बिदिसो साइकेलखौ लांफानोसै आङो। वाव दैया देरदोंमोन नै रानफिनबाय। आलु बुरग्राफोरा नै गोबां दं आरोना बिथिंबो हाग्राजोंनो नुहुरा मानसिखौनो सिनाया गोबां मानसि दंखायो आरोना। बेथिंबो मानसि दं माने आलु बुरनाय दामा दामि। एक्चुअली साइकेल लाना फैबाय आं नै सालायजादों। बापा मानसिया नै गोबां मानसिखा आरोना बिथिंबो दङ नै ओरैजाय नोगोर मानसियानो गोजा फाग्ला मानसि दंफैयो माने फोथाराव। फाग्ला जागोन आरोना ओरैबायदि एम्फौ बायदि मानसि दङ नै मानसियानो मानसि गोजा माने बिथिंबो नै ओरैबायदि मानसि दं आरोना एम्फौ गोजा हमना ला। आयु आयु ओरैबायदि मानसिखा आरोना थैखागोन बाला जिबायदि एम्फौ बायदिसोखा मानसियानो। एक्चुअली द्रन मोनबा नोंथांमोन खोन्थागौमोन आं गोजौनिफ्राय ओरैबायदि मानसि आरोना। एक्चुअलि हाग्रायाव थानायखाय बारा नुवाखै दै एक्चुअलि गोजौनिफ्राय देखायनो मोननांगौमोन द्रन थानायबा नोंथांमोन देखायगौमोन आरोना। ओरैबायदि मानसि आरोना जों आयु बुंनांला आरो नोगोर मानसि खयथासो मानसि बुरनो फैदों आरोना आलु हाजिरा बुरनो फैदों। बिथिंबो दङ नै बिथिं बारा गैया एक्चुअलि बिथिं बारा गायाखै आरोना देखायगोन आं नोंथांमोननो नायफैदोबा। बिथिंबो दं आरोना नै गोगोम बुरजाखा मानसिफ्रा ओरैबो दं मानसिफ्रा नै बिथिंबो दङ नै गोबां दं आरोना बिथिंबो दं नै बिथिंबो गोबां मानसिखा मानसियानो गोजा। एक्चुअलि हाग्रा दंना बेखायनो नुहुराखै गोजौनिफ्रायबा नुगौमोन। दायो मोनफैबाय आरोना आङो एक्चुअलि आलु हाजिरा बुरनो फैदों सानजौबाय आंखौ लागोन लालाथाय मिथिया नायनि र' सोंनि बिसिनाव नैसिनाव नै बे बुरगासिनो दं आरोना आलु सिगासिनो दं नै। नै बिथिंजाय बुरगासिनो दं आरोना आलु बिसोर जाबाय बेंगलि मानसि आरोना बिसोर बुरनाया। ओमफ्राय हरै जाय बुरगासिनो दं आरोना बिथिंजाय माखासे बर'फोर दङ बर' सिख्लाफोर बुरगासिनो दं आरोना बिथिंजाय बर' हिन्जावसाफोर। ओमफ्राय नै बिथिं बेंगलिफोर बुरगासिनो दं जोंना आइयाबो बुरफादों आरोना बे बर' रावबो गैया आइयाल' हारसिं बर' ओमफ्राय सब बेंगलि गोजा आरोना। नै बिथिं बुरगासिनो दं बेंगलि सिख्ला बेंगलि बुरि एक्चुअलि बिराद बुरजा बुरजा हाजिरा लायो आरोना मानो होनबा बुरख'नो हाया नालाय जेसेनो बुरजा लायो एसेनो थाब हायो नालाय बेखायनो बुरजा हाजिरा लायो आरोना। जोंना नै आइया आलु बुरगासिनो दं आरोना आइया माबा बुंगोन दे नै केमेरायाव हाजिरा लादो फैसा हाजिरा नङाबा हारसिं बुरजोबनो हाया हाजिरा लानांगौ जाहैयो। बिथिं बुरगासिनो दं आरोना नै माखासे दिनैसो बुरजेनदों ओइथिंबो दं नै इथिंबो माखासे बुरगासिनो दं।
आं बुरगासिनो दं नै आखाइ फारसेजों तिनथा बाजियावनो सुथि जाखायो नै हाजिराया फाग्लासो दायो आलु सिसिगोन आरोना सिखारजोब्बाय नै बिसोरनाबो सिखारनाय नुनानै तिनथायावनो हाजिरा सुथि बानायखायो फाग्ला गोजासो बेंगलिफोर आरोना बिसोरो एक्सुवेलि बिसोरो सानजौनासो फैखायो दे लोगोफोर ओरैनो 8टा बारनासो फैयो बिसोरो ओरैनो 8:30 9टा जाफैयो मालाबा बिसोरो अब्लाबो सानसेनि हाजिरा हिसाबै लायो आरोना बेबो मा खालामो 3टा बाजियावनो बिसोरो सुथि खालामनानै थाङो आरोना लोगोफोर गासैबो सिखारजोबनानै 3टा बाजियावनो सुथि बानायो ओमफ्राय सानसेनि हाजिरा हरनांगौ जायो हरो माने बिसोर सानसेनि हाजिरा लाखायो आरोना ओमफ्राय बिराद लस जायो जोंना सानसेनि हाजिरा बिसोर लाङो नालाय एक्सुवेलि बिसोरनो हाजिराब्लाबो फैसा हरा मानो होनबा फैसा हरबा बांद्राय लस जायो आरोना आलुखौनो हरो थेवब्लाबो आलु हरबाबो बिराद लस जायो आरोना ओंखायनो बिसोरनो आलुखौनो हरो आरो फैसा हरबा गोबां बांसिन लस जायो नालाय फैसाखौ हरा आरोना दिनै भिडिअ बेखिनियानोसैमोन आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थिगोन नामा साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन